रानाया मानो फैया लाजियो। मान बुरजा दं एसे गलायगासिनो दा। बेफोरबायदि खेला गेदेराव एसे गेलेफैनांगौ मानसि बुरजानियाव। हेलौ। लाजिनाया खारो दसे बुख्लायनो हाबानो खारो। 500 रान जाबाय दं माबानि बयो बयो हा जाया जाया फैसा जोब्बाय फैसा। नायगिरि बिथांमोनखौ खावलायहरदों नैबे खोलानि साइडखौ लान्दा खालामना होनांगौ होननानै। फैबाय दं। ओइ जलै जोंबो मेथाइ जाना फैगोन। ए गाबोन। देलै गाखोदो फांसायाव। गांगुलाब जायो बुला। माबा डिफेन्सआ खम जासिगोन गांगुआ सिगाङाव थायोबा। बेखौ सननानै जोंनिसिम। किल' सानै थानांगौ मोनसे। सिटि दख'रा हाग्राबां दख'रा नम्बरखौ खावलायहरनाय जादों नोंथांमोना। अ ब्र। गेलेगिरिनि मुंखौ फिन दख'रानि लिरनानै जोंनिसिम गथायफिनो मानोना। देलै जाबाय। Rakesh सुनाय राकेश थाखामु। ओइ ओइ लांनि। আৰু এটা আছে। नागिसो जादो जा। मैयाबो मोनाम दैयाव। बोरै लायाखैब्रा बल। नैबे समाव भलिबल गेलेनायनि नैथि राउन्डनि जोबथि गेलेनाय। बे जोबथि गेलेनायाव गेलेगोन रुपहि दख'रा आरो सालबारि दख'रानि गेजेराव। सासेबाव मोनसे मोननै मोनसै नालाय। ओइ ओंखारगोन 10 नाम्बारा। जोंहा दान्दिसे समनि उनावनो काबादिनि फाइनाल गेलेनाय जागोन आरो बे जागोन सिगि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव। गुबुन फारसेथिं जादो दे। दा थेवबो सिगिदोंमोन ना इयो दमोदोंमोन। मार नामार मुलि। बारनाबो बारनाबो जोंना आंबो रिक्सनि मानसि। मोजां। Oke, Umar. दस्रा खालामदों बेगा। बिसोरखौ फेजेननो हाबा 100नि चक्लेट जाहोगोन। सासे गारल'सै दा। आंखौ गियो माबाखौ इखो ओंखाम उखैसोदों। मा जानो हागौ? बिसोर सासे टिकेट नांगोन ना? हेल'। बिजयसोनो फैलायगोन ना बोराया? हा? मा? माया? माखौ? मा? गिबाय नुबाय बिसोरो। ओइ गांगु, नोंखौ गिबायसोलै बिसोरो। बारल'ना बुनाय गांगु मोनसे। जेनगोन सेरा रुफैना। एबार सोर बुलाय सोर जोंना बुलाय। नोंखौ हैनांगोन नामालै? जोंना बुलाय बार जोंना बुलाय। अ बुलाय। नैथि राउन्ड जोबनायनि उनावनो जोंहा सेमिफाइनेल मेचआ जागोन। गिबि सेमिफाइनेल मेचखौ गेलेगोन। ए नायनांगोन नामालाय? ओइ पइन्टखौ नायबाय था जोंना। सेमिफाइनेल गिबि सेमिफाइनेलखौ गेलेगोन राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों। बेनि उनाव नैथि सेमिफाइनेलखौ गेलेगोन पइन्टआ आगोल जानांगौ। दंसना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नैजों जाबाय थानानै जाय देरहायो बिथांमोननि हेंथायै गेलेगोन। जायो नारखांनायाव बुनायखौ बुनो। अ लायनो होदो हो। सिखादो। ओइ गसरा बु। ओइ गसरा बु। आंखौ गियोलै। आंखौ गियो इसोरो। ओइ गारथारनाङा होखाव। अ थांनो खाव उनलायो। ओइ गैलायनो। ओइ बारनो। बरिया। नांलांगोन दा। ओइ एवबायानो नोंथ' दसेनो माबाबाय। गेल'दों। गेल'बायानो। गेल'बायानो। बिसोरखौ फेजेननो हाबा 100नि चक्लेट लाना फैगोन। मा थोगोनलै थोगोनलै। नोंनो गरब्रै गाहाम जाबा आरो बाबुना लांबा ला बाय उन्दुना हम बिग्राय साला जागोन गैलायनो उन्दु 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 हम उन्दु उन्दु हम ओइ जागोन दे। जोंहा नैबे जोबथि सेकेन्ड राउन्डनि भलिबला जोबनाय लोगो लोगोनो मोननै सेमिफाइनेला जागोन। बे सेमिफाइनेला जागोन राबां दख'रा आरो खोला बिजनिनि गेजेराव। नैथि सेमिफाइनेला जागोन गोबोरसना दख'रा आरो दासान्दि जाय गेलेयो देरहानो हायो गेलेनानै बिथांमोननि हेंथायै गेलेगोन। मा मोननै मोननै र' जोंहा दिनैनि बे जोबथि काबादि बादायलायनाय बे जोबथि काबादि बादायलायनाया जानो थांगासिनो दं आरो बेयाव गेलेगोन सिके दख'रा आरो राबां दख'रानि गेजेराव। ओइ मानो दानो बलखौलाय? ओइ मानसिया बल। लिरनाया पेना गैला मा? ओइ पइन्टआ मानो मोनथाम गाहाम र' मोनथाम लाफिन जलदि। थगाय गारबायलै कामुआ। ओइ सेकेन्डआव बला सेकेन्डआव। गेजेराव गारनानै थगाय गारबाय। कामु सेकेन्ड बु। र'। लाबो लाबो मोनब्रै बारा लाबोनाया नोंसोरो। ना बला एसे माबायाव हो। गैया जाबाय मालै। दे हो नै नै हो। बारा द्रायबाय। अ सौदो इनोबो सौदो। ओइ एख' गैया इयो। इनो इनो। ओइ जादो थगाय जाबाय इनो गैला गैला। इनो हो बुलाव। ओइ बुबाव। ओइ फट'लाय बेलेग संलाय। सालबारि लागाव। चक्लेटखौ मोनजासिगोन। लायदोसो। एक्सन लायां लायां जाबाय जों। नै गरम गरम जाबाय दं। ओइ आखाइ फारसेसो लाखिनो हायो नामा इखौ? साननै बेलासिनो जाबायबो दंसो। दा मोनायाव बेदर सोलायो। आखा दं मोनबा मोनबाल' बारा लाबोबाय था। पट माखासेल' जेरै थांदों ओरै थांबाय था। थांबाय था। आउट। नाग्रानि उदो। दे दे दिबाय जानाङा। लाबोफिन। लाबोफिनलाय मोनसे लाबोफिनलाय। दे एख' नङा। बे समाव मोनसे लाबो। औ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैजिथि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिनानै ओइ बल गैनो ना। काबादि बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिया।